बेयाव फैनानैथ' बिराद मोजां मोनदों आं माने बैसागु बारा फैनो मोना फार्स्ट टाइम आं बेबायदि माने रेसपेक्ट मोनदों बिराद मोजां मोनदों आरो बेयाव फैनानै बेयाव फैनानैथ' बिराद मोजां मोनदों आं माने बैसागु बारा फैनो मोना फार्स्ट टाइम आं बेबायदि माने रेसपेक्ट मोनदों बिराद मोजां मोनदों आरो बेयाव फैनानै मा बुंबावगोन आरो आं दिल्लीयाव थायो एयार इन्डियायाव एयार हस्टेस मावो बिराद मोजां नांदों आरो सबखौबो लोगो मोनदों बेयाव माने बिराद मान सनमानबो मोनदों रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो सानदों रंजालि बैसागोनि माने सबबो फुर्ति फार्ता खाम किन्तु माने मा होनो गथ'फ्राथ' दाना बांसिन लोंनानै मानानै जेराव मेराव मा बुंगोन लोंनानै बुदलाबायो एक्सिडेन्ट जालाबायदों दा बहुत खोनानो मोनदों बेफोरबायदि जानाङा आरो माने हेपि खाम बैसागोनि रंजा फुर्ति खाम फरायनाय मानायाव माने गुरुत्त' हो आरो आंनि नामा बिउटि बर' एड्रेसा आं ओरैनो सन्तलानि किन्तु आं दिल्लीयाव थायो आरो सन्तला बाक्सा डिस्ट्रिक्ट तामुलपुर खुलुमबाय जोङो 2 नं बालिस्ता गामिनि जिथु दिनैनि खुंनायनि हाबाफारि बे हाबाफारिया गासै 95 बोसोर जाबाय जों जन्म गैयिनिफ्रायनो परम्परा बे आबौ आबैमोना बे बैसागुखौ फालिबोबाय थादों थिग बे हिसाबै बिथांमोननि फोरोंलांनायनि गेजेरजोंनो जों दिनैबो बे हाबाफारिखौ लादों बैसागुआ देग्लाय जोंहा देग्लायल' नङा जोङो लाबाय थायो आरो लाबाय थागोन उनावबो जोंहा 1 बैसागनिफ्राय 7 बैसागसिम थागोन प्रग्रामा दिनैनि हाबाफारिया जाबाय 3 हाबाफारि बेयाव जोंहा बैसागो गेवलां दिन्थिफुंनाय जागोन दा बे समाव जोङो बेयाव सेलेक्ट खालामना जोङो प्राइजबो होनाय जागोन बिथांमोननि जों बान्था राननाय जागोन आरो बिनि उनाव जोङो हराव मोनसे हारिमु बिलिफां थागोन बेयाव जाय जि गोसो गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हागोन बेखिनि सुबिदाखौ जोङो रायजो राजाफोरनो जों होदों आरो जोङो बेखिनिखौनो लुबैदों फैबाय थानाय उन जेनेरेसनफोरा जाहाथे बिनि गेजेरजों मोजां मोनसे सोलोंनानै जौगानो हायो बे रंजालि बैसागु खुंनायाव जोंहा जोबोद मोजां जायो बे बैसागुखौ जोङो गामिनि जिखिनि अनसुंथाइ बे अनसुंथाइजोंनो जोङो खुंनाय जायो आं सासे गामिनि आफादगिरिब्लाबो रायजोनि जेबो फैसा नाङा जोङो न'खरगिरिनिफ्रायनो जोङो बहुत अनसुंथाइ फैयो बे अनसुंथाइजोंनो जों बे बैसागुखौ खुंनाय जायो बेयाव जोङो 1 थारिख खालि दाखालि जों आर'ज लाबाय आरो मैयायो जोङो स्टुडेन्टसफोरनि कुइसन बादायलायनाय लाबाय बेनिफ्राय दिनै जोङो मेला खुंनाय लाबाय 3 अक्ट'खालि जोङो बिदिनो जोङो रंजालि बैसागु रंजानाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों गेवलां हारिमु दिन्थिफुंनाय बे 3 हाबाफारिखौ जों लानाय जायो बेनिफ्राय आरो जों गाबोननो न'खर न'खर ओरैनो मागिगोन मोसाग्लांगोन जों बेखौ गामिनियानो जों सावरायनानै न'खर गिदिंग्लांनायखौ जों लानाय जायो बे हिसाबै जों आफादगिरि नेहाथारिखौ लानानैनो गामियाव सावरायनाय जायो सावरायनायजों लोगोसे बेयाव फेग्रा मुवा लोङालासिनो जों न'खर न'खर मोसाग्लांनाय जायो रंजालि बैसागु दिनैनि बे समाव जोङो गेवलां हारिमु दिन्थिफुंनाय जोङो हाबाफारि लादों
आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो मोसानाय मेथाइ खननाय आरो बायदि बिथिङाव जोङो बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जों लादों आरो जोंनि जिथु रंजालि बैसागु खुंनाय बियो जोङो 7 सान खुंनाय जायो जोङो 1 बैसागोनिफ्राय लानानै जोङो 7 बैसागोसिम जोङो हाबाफारिफोरखौ लायो आरो बिनि सानसे आगोल बोसोरनि जिथु जोबथा सैथ्र दाननि जि जोबथा सान बै सानखालि जोङो मोसौ थुखैनाय मोसौ बैसागो बेबायदि जोङो हाबाफारि लायो आरो मोसौ थुखैनाय सानखालि जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय मोनसे उद्देश्यजों गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय मोनसे जोङो थांखिजों जोङो गोखा गोखै बेबायदि खुंखा जानाय बेबायदि हाबाफारिफोरखौ लायो आरो बिनि उन दिनानो जोंहा जि गोदान बोसोर रंजालि बैसागु जों मोनफुंनो हायो आरो सफैयो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ जोङो फुंनि समनिफ्रायनो जोङो हाबाफारि लानानै जोङो बरायो फुंनि समाव जोङो जोंनि जिथु धोरोम जाथा जोंनि बाथौ धोरोमनि जिथु फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जायो फुंनि 7 बाजियाव बिनि उननिफ्राय जोङो फुंनि 10 रिंगानिफ्राय जोङो जोंनि थानसालियाव जोङो आर'जनि हाबाफारिखौ लायो आरो बे आर'जनि हाबाफारिखौ लानानै जोङो बै 1 अक्ट' बैसागनि जि सेथि सान बे सानखौ जोङो बै आर'जनि हाबाफारिजोंनो जोङो बारहोयो आरो जोङो बै सानखालि गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय आरो उन्दैया गेदेरखौ मान खालामनाय खुलुमनाय बे हाबाफारिखौ जोङो लायो नैथि बैसागो जोंहा नैथि सानखालि जोङो मैया 2 बैसागो मैयायै जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लादों जेरै जोंनि उन्दै गथ'फोरखौ लानानै फरायबाय थानाय फरायफुनाय माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो माखासे हाबाफारिफोर लादों जोंनि इयुन जेनेरेसन उन जोलैखौ जोङो गोजों आरो सोरांखौ नोजोर बोनानै जोङो हाबाफारिफोरखौ लादों जेरैबायदि हाबाफारि जोङो माखासे खन्थाइ आवरायनाय आरो माखासे जोङो बाथ्रा दान्थेलायनाय अबथिरा बाथ्रा बुंनाय आरो सोंनाय फिननाय बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लादों मैयानि सानाव आरो मैयायो नैथि बैसागो हिसाबै नैबेफोर हाबाफारिजों जोङो नैथि बैसागुखौ बारहोदों आरो गोबां गथ'फोरखौ जोङो नैबे बादायलायनायाव बाहागो लाहोनानै दिनै नैबे गेवलां दिन्थिफुंनाय हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो बान्था राननाय हाबाफारिबो लाबाय आरो बिथांमोननो जोङो बान्थानि आयोजन खालामदोंमोन आरो बे बान्थाखौ दिनैनि समाव जोङो रानबाय आरो दिनै जोंहा थामथि बैसागुआव जोङो जोंनि गामियाव जोङो मोनसे गेवलां हारिमु दिन्थिफुंनाय मोसानाय मेथाइ खननाय हारिमु बिलिफां जोङो बेफोरबायदि लादों आरो बेयाव जोङो जोंनि गामिनि बा जोंनि ओनसोलनि उन्दै गथ'फोरखौ आरो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ मोसानाय देंखो मेथाइ खननाय माखासे हाबाफारिफोराव जोङो बाहागो लाहोदों आरो बिथांमोनखौ जोङो नैबेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजोंनो एसे गावनि जिउआव सोलोंनो आरो आवगायलांनो जोङो बाहागो लाहोनानै सुबिदा होनो हायो नामा बेखौ जोङो हाजासिम नाजादों आरो दिनै जोङो दसे समनि उनावनो जोङो हारिमु दिन्थिफुंनाय बेखौ जोङो जागायजेनसिगोन आरो दिन्थिफुंनाय हाबाफारिया जागोन आरो लोगोसे मोनाबिलि समाव जोङो हारिमु बिलिफां बेबायदि हाबाफारिफोरखौबो लागोन नैबे हाबाफारिफोरखौ जोङो उन जोलैनो फोरोंलांनो जोङो नाजानांगोन इयुन जेनेरेसननो जोङो फोरोंलांनो नाजानांगोन बैसागु बोथोरखौ माबायदि खुङो बैसागु बोथोरखौ मानो जोङो बैसागु बोथोराव रंजा बाजा मानो खालामनांगौ नैबेफोरखौ जोङो उन्दै गथ'फोरनो जोङो फोरोंलांनो नाजागोन आरो नाजालांबाय थागोन आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरजों मेसेज होबाय।